गासैबो फैनाय खावलायबाय लोगोसेयैनो जोंनि नैबे हादर सावथुननि बिगोमा रिमल बसुमतारी मुलुगाव नोंथांमोनखौ स्टेजआव फैनाय खावलायदों साफ्रोमबो आर्टिस्ट गासैबो आर्टिस्टखौ गोख्रै फैनाय खावलायबाय साफ्रोमबो आर्टिस्टखौ गोख्रै फैनाय खावलायदों समनि आंखाल रायजोफोरा फरायसा जाबाय गोख्रै फैदों रायजोफोरनि मोनसे फोसावनो सानदों आङो दहायनिफ्रायनो फैबाय थादों प्रग्रामा डिस्ट्रिक्ट बिथाङा फैबाय थादों आं मोनसे फोसावनो सानबाय फिल्मा लोगो बे प्रग्रामा फोजोबनायाव स्टुडेन्ट जागोन ना दे साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ गोख्रैनो खावलायहरनाय जाबाय गासैबो आर्टिस्टफोरखौ फैफिननाय खावलायदों गासैबो आर्टिस्टखौ फैफिननाय खावलायहरदों देवी झोल जगत गासैबो आर्टिस्टखौ खावलायदों गोख्रै दायो आङो आउटलेट सावथुननि साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ आं गोरबोनिफ्राय साबायखर बावदों लोगोसेयैनो आरिमुनि प्रडाक्सननि बिगोमा रिमा बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय दा बेनि सिगां खालामनो सानबाय दहाय सिनायथि होनोब्ला आङो एक्सायै सिनायथि होनो सानबाय साफ्रोमखौबो लाइनाव गसंनानै खावलायबाय दायो बर' सावथुन मुलुगाव जोंहा खाफाल गोनां बुंनांगोन बा गाव गावनि देहा सोलेरखौ बेसेबांबा खस्थ' खालामनानैब्लाबो गाव गावनि धोनखौ गारनानैब्लाबो सेक्रिफाइस खालामनानै नैबे बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों हाबफेन माने माथा फाग्ला बर'निबा आदा फाग्ला नैबे सावथुनखौ खालामनाय बिगोमा बिसोरखौ आं सिनायथि होगोन जे गिबियावनो बिथाङानो जाबाय मुलुग औवारि बिथाङानो गोख्रै आखाइ हमना हो लोगोसेयैनो आरोबाव सासे रजा बिगोमा दंबावो बिथांखौ रावबो सिनायि गैया रिमा बसुमतारी महरगिरि माने एक्टर बिथां सानैजोंनो नैबे आब्रे सावथुनखौ बिगोमा बा प्रडिउस खालामदों लोगोसेनो फारि फारि सिनायथि होनो सानबाय समखौ नस्थ' खालामगासिनो सुर्य बसुमतारी मिस्टार शिलं मिस्टार मेघालयफोरनियाव थांनाय 16आव मिस्टार मेघालय बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां खनसे गोबां आखाइ हमो सामलाय लानायखौ सिनायथिनि थाखाय लोगोसेयैनो सानखौ जोंहा सिनाय रावबो गैखाया हाबरेन सावथुनाव थारजेन मुं लादों माने आंनि आगोलनि सावथुनाव आदा फाग्ला लोगोसेयैनो जों सिनायथि होनो सानबाय जोंहा जौसां सान माने आदाखौ फैला होननानै बयबो सिनायो बे सावथुनाव आदानि मुङा जैला माने आदाया बे सावथुननिनो सासे आदा फाग्ला माने माथा गरम दा उनाव सावथुनखौ नुलांसिगोन लोगोसेयैनो बेबायदिनो जोंहा आगुनि सिनियर आर्टिस्ट बा जोंखौ बर' रायजो राजाफोरखौ गोजोन होबाय थानो हानाय देहा सोलेर जिउ सोलेरखौ होसोनानै सेक्रिफाइस खालामनाय जोंहा आयं बानुमति गौरवती बसुमतारी आबो थाखायबो खनसे गोबारै आखाइ हमना होदो बे सावथुनाव आयंआ मुलुग औवारिनि बिमा लोगोसेयैनो आं सिनायथि होनो सानबाय जेनिबार दैमारि फागुननि मेथाइनि मोसागिरि माने हिर'इन थांनाय बोसोराव आङो आलायारन सावथुनाव महरगिरि हिसाबै लांदोंमोन खनसे गोबारै आखाइ हमना खावलायबाय लोगोसेयैनो दा हाबरेन सावथुननि महरगिरि मिथिंगा
जायो बिथाङा कार्बि आंलंनि लोगोसेनो नैबे सिनाय रावबो गैया सोरबा बुंनो हागोन बिथाङा मा मुं आंबो बुंनोसै बिनानावनि मुङा जुहि नार्जारि दुगा बर'नि एक्ट्रिस लोगोसेनो जोंहा दङ दा आर्टिस्ट हिसाबै बेखिनिखौ सिनायथि होबाय दायो टेकनिकआ दं जोंहा फिल्मखौ खालामखांनायनि उनाव एडिट खालामनाय जोंहा धेमाजि डिस्ट्रिक्टनि फंबाय देबान्द देवनि फंबायानो जाबाय एडिटर साबायखर बावबाय लोगोसेनो दा सासे दंबावो जाखांफुनाय सासे बर'नि महरगिरि एक्टर मोगथां नार्जारि बे बोसोराव फंबायनि फिल्मा मोनबा ओंखारदों फंबायखौ सोलोंनो थाखाय खावलायनाय जाबाय फंबाया फैगौ 10 तारिखआव सुपार डान्सारनि थाखाय माखासे गथ'फोर प्रेक्टिस खालामबाय थादों फंबाया केजि डान्स एकाडेमि स्कुल दं राङापारायाव फैगौ 10 तारिखआव अडिसन जागोन बिनि थाखाय प्रिपेयार खालामबाय थादों 1 तारिखनि उनाव अडिसन जागोन फंबाया बेनि थाखाय प्रिपेयार खालामबाय थादों माखासे गथ'फोर फोरोंगिरि हिसाबै केजि डान्स एकाडेमिनि फोरोंगिरि साबायखर बावबाय लोगोसेनो आरोबाव फिल्मखौ बानायनायाव गोबां मस्ला खालामनांगौ समाय होनांगौ दं दा बिनिनो समाय होग्रा जाफैग्रा सासे दङ जब बसुमतारी फंबायखौ सिगाङाव फैनानै खावलायहरनाय जाबाय फंबायानो गाज्रि मानसिखौबो साफा खालामग्रा माने देलायहोग्रा मेकआप आरो लोगोसे बुंजाबाय बे फंबायनिनो फोरोंगिरि खनसे आब'नि थाखाय गोबां आखाइ खबनो थाखाय खावलायनाय जाबाय जाहाथे आब'आ आब'नि देहा सोलेरा मोजाङै थाबाय थानानै जोंखौ जाहाथे जोंनि बर' हारियाव मोजां देंखो सुजुनानै जोंखौ खोनासंहोलांबाय थानो हादों आब'आ जाहाथे गोजोननाय थाबाय दा आङो बेखेवनाय हाबाफारियावनो नैबे हाबाफारियाव आंखौ दैदेननो होनाय आं मोनसे हाबाफारिखौ लाफालांनो सानदों गोरोन्थि जायगानि निमाहा जोंनि बर' हारिमुखौ सिबिनानै माखासे गोबां महरगिरिफोर देंखोगिरिफोर हारिमुखौ सिबिनानै मुंख्लं जालांबाय बेनि थाखाय आं दान्दिसे इयुनाव गैयाब्लाबो आं आंनि गोरबोनिफ्राय दसे खननानै खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजोखौ गुरैयै खावलायनाय जाबाय जाहाथे साफ्रोमबो महरगिरि हारिमुखौ बर' हारिमुखौ सिबिनानै मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो हारिमु सिबियारि मुंख्लंफोरा जाहाथे बोसोरबोफोराव जोंखौ बोसोरबो आलो गोजोनै सान्थि थायो बेनि थाखाय साफ्रोमबो रायजोफोरखौ गुरैयै खावलायदों 1 मिनिट कन्ड'लेन्स खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गसंबोनो गुरैयै खावलायदों साफ्रोमबो रायजोफोरखौ लोगोसे स्टेजआव थानाय साफ्रोमबो आलासि आरो आर्टिस्टफोरखौ आं दान्दिसे सम कन्ड'लेन्स खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय जागायबाय जाबाय जिरायनो थाखाय खावलायबाय रायजो राजाफोरनिसिम बे दान्दिसे गसंनानै कन्ड'लेन्स खालामनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि आरएमपि प्रडाक्सननि जानानै रोजा रोजा साबायखर दान्दिसे समखौ हेफाजाब होनायनि थाखाय लोगोसेनो आं बारा गोबाव खालामोब्ला आब'खौ नैबे हाफ ब्रेक फिल्म फरायसालिखौ बेखेवनो फैनायाव सुंद'यैब्लाबो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय जाहोनांगौ दिनैनि बे हाफ ब्रेक फिल्मखौ नायनो होननानै बेहाय नुजाथिफैनाय सिगां बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आंहा बे सिनेमाजों लोब्बा गैया अब्लाबो आंखौ खाथिनिलाय दिनै बेखेवनो होनानै हांख्रायनानै लाबोदों जोबोर गोजोनथाव बाथ्रा आंनि थाखाय आं बिनि थाखाय फंबाय मुलुग आरो रिमोलखौ साबायखर बावो दिनै बे हाफ ब्रेक
सावथुनाव जाय बिथांमोनहा एक्टिं खालामदों बिथांमोननिसिमबो आंनि गोजोननाय बावबाय आरो मावथि जायफोर बेकग्राउन्डआव थानानै मावग्रा मावथि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम अनसायनायजों लोगोसे साबायखर बावबाय दिनै गोजोनथाव बाथ्रा जोंनि बर' हारिया गोबां दावगाबाय होननानै सानना लाजायो जोंनि सावथुन मुलुगाव बे बोसोराव जेसेबां फिल्म ओंखारदों आं मिजिंथियो नोंथांमोना बयबो बजबनानै लागोन आरो अनसायगोन नायगोन दिनैनि बेहाय बेरखांनो लानाय हाफ ब्रेन फिल्मखौबो नोंथांमोना नायनो फैदों अनसायदों आरो अनसायगोन होननानै आं जेब्लायबो मिजिंथियो आं फंसे बाथ्रा बेहाय बुंनो लुबैयो दि दहाय फैला फंबाया बुंलांनाय बायदि जोंनो मिनि सिनेमा हलखौ नांसिगौ बेनि जोबोद अभाब जोङो अनुभब खालामदों दा आरो लोगोसे मोनसे फिल्म सिटिबो जोंनो नांगौ बे जोंहा नेचारेल माबायानो गोबां समायना जोंनि मिथिंगायारि महरानो अब्लाबो जोङो खुनु हय हाल्ला जायाजासे जाहाथे सिनेमाफोरखौ बानायनो हायो बेनि थाखाय मोनसे फिल्म सिटि जोंनोबो नांसिगौ आंनि साननाय आरो आङो थांनाय जुलाइआव हायद्राबादाव थांनायाव राम'जि फिल्म सिटिखौ नायबोदोंमोन जोबोद समायना माब्लाबा जोंनि फंबायमोनहा बेफोराव थाङोब्ला एसे नोजोर होगोन होननानै आं मिजिंथियो नोंथांमोनाबो थांफ्लाङोब्ला हायद्राबादनि बे राम'जि फिल्म सिटि जाय वार्ल्डनि बिथोराव बिगेस्ट सिनेमानि माबा फिल्म सिटि आरोखि बिराद भास्ट एरिया गुवार एरिया बेखौ एसे नोजोर होगोन होननानै आं मिजिंथियो दिनै बे हराथ' थौबायानो आंबो नायनो सानदोंमोन दा थांनो हास्लाबाब्लाबो बे हाफ टाइम फिल्मखौ बेखेवबाय होननानै आं फोसावनो सानबाय इसोरनि खाथियाव आरज गाबबाय जाहाथे बे हाफ टाइम फिल्मखौ बयबो बजबनानै लाखियो आरो मोजाङै मोजां दिनैनि हाबाफारिया जाफुङो गोजोन्थों खनसे गोबां आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायबाय जोंखौ नुनो मोनसिगोन बायदिखौ गोजोन्थों आरोसिम गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै नैबे हाफ टाइम फिल्मखौ बेखेवफैनायनि थाखाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो आरोबाव जोङो जिबायदि बोसोन होलांबाय जों बेखौ फल' खालामनो थाखाय जों थियारि जाना थाबाय लोगोसेयैनो नैबे स्टेजआव जिरायना जोंनि बा नैबे पानबारि हालामनि साफ्रोमबो गोरों गोरा नैबे स्टेजआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरसिम नैबे फिल्मखौ नायनो फैनो थाखाय साबायखर बावनाय थाबाय जाहाथे इयुनाव जों बिसोरखौ बेबायदिनो मोनबाय थागोन लोगोसे नोंसोरनि सापर्टजों जोङो जाहाथे बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ गोजौआव जौगाहोलांनो हागोन बे मिजिंखौ लानानै नैबे हाफ टाइम फिल्मखौ दिन्थिनो थाखाय जों खावलायबाय गोजोन्थों खनसे गोसारनायनि थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेयैनो बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों